যে তিনি লক্ষ্মী পূজা হজাগিরি आं तीन ताकलाय ताबुकबाय वाइनि सफायका गुरुचरण हाई सेकेंडारी हाई स्कूल ग्राउंड रविचरण ठाकुरपारा उजागा तालपहर क्लाबनि बाय संसाजाक तिनि हजागिरि तेर 17तम बेलाय आं तालपहर क्लाब रंनो आं जारा संसानाय तिनि अर्गानाइज खायनाय बरंनो पाइपला हामबाया फरो फाइसिं किसिसा साइक्लांखा तिनि एम रवीन्द्र देबर्मा जे मो रविचरण ठाकुर पारा मो एक ऐतिहासिक जागा उरने हयता चिनी बर रंनो सिसाराने बागै TSF जन्म अंखा चिनी क्षत्रिय समाजनि बिथिङाव सारा त्रिपुरा राज्योआव मुतैहाय तेर मुतैहाय मेला उजागानो कायसांगो ते बाकी जतनो चिनी अन्न दफा दंनि बुरु दफा दंनि तिनि आनि अमरपुर प्रग्राम तंगनि बुरु दफा दंनि हायथनो आं तिनि उजागा रविचरण ठाकुर पाराव मानजानाय नै आंगो प्रोग्राम ने कैंसिल खारिका कारण चिनी क्षत्रिय समाजनि चिनी देबबर्मा समाजनि मुतिहाय कायसा तेर बेलाय दफानो वानसुरिनानि सिसारिनानि लामा फुनुनानि तै ताबो खोनाका जे ओ गामिओ तिनिहाय दिनो उरो केबो नि माने न खगलाया मै मो कायसा स्रंगनि माने दं कारण अनेक दुखा आनि गामि फासिं रगो तिनिहाय दिन रगो माने र खंना थांतिनि बुथाल लायो तफा लायो आनि गामिओ न लक्ष्मी पूजानि दिनो आ खंना थांतिनि बुथार जाखा आबायले बागैनो मुति अनेक स्रंगा जिनिस दङ तिनि ओ गामि ओ पारावा ताबुक जे 17तम खायमानि बरंनि जे सामु जे खायमु मो चाति हायकाय पहरुं तंथु आथुर खुरि हायकाय पहरुं तंथु हनै आं तिनिनि दिनो आमा माइलुमान थानि आं दियायनाय जे तिनि दफा आयु कलगुं तंथु चिनि दफा आथुकुरि हङै जों साचांगु तंथु चिनी दफा तेब आगोगै थांतु चिनी दफा जों जे उक्लबलाय दंमोन भगवाननि शक्ति जों नुबुगिया हायबनो ईश्वरनि शक्ति दङ भगवाननि शक्ति दङ ओ भगवाननि शक्तिल जों नुगिया भगवाननि शक्ति सारा जों उसुखौ गावै माया चिनी दफा आगोगै माया चिनी दफाना आगुना हागाय चिनी शक्ति नांगो आमानि शक्ति नांगो तिनि हाय दिनो आमानि थानि आं दियायनाय चिनी बसाबोतै चिनी चलायखनाय जों सिक्का दिखाव अनेक आगबजा हायफुनो बुंसा जागाखाय जों देरावै दंखा जों ओ देरामा जागानो फेकजांमा मानैबाय गुबुल दंमानो जों वानसुमानो जरा सबायगा जों जारा समाज चालक दंनाय रक देश चालक दंनाय रक जों थानजाखाय गुथुमै सालायै चिनी दफानो बाहायगाय ओ हामियानि यागनि बाहायगाय कातिरिमान जों मा सालायनाय जरा सबायगा जरा अनेक केसेबुखा चिनी बसाबोतै जेखाने सेखाने तक बरुई फैमानि हायगाय चिनी चालाय खनाय रक जेखाने सेखाने बाइक एक्सीडेंट होंगै गाड़ी एक्सीडेंट होंगै थै दंबाय था आबायनो बागैनो दिनै हाय दिनो आमानि थाने आं प्रार्थना खायनाय आमा जोंनो रखा खायदि चिनी चलायखनायनो रखा खायदि चिनी दफानो रखा खायदि चिनी सभा चिनी दफानो सुबासिदि होनो
हाजारनि दाखुके बुकुजों जों दिनै अनेक खोना लायखा जों सोलोंलायनाय जोंनि आगिनि श्री सिटिल' जों रमिनाल लायनाय जोंनि श्री सिटि कमाय थांखा ओ श्री सिटिल' फाइसिम जोंनि सिनियर लिडार बरम गोनां PTRDCनि चेयारमेन अनेक सालांगा जोंनि बरम गोनां जोबो सालांगा जों ताबुक जोंनि चेराय खनाय रं अखरा रंनि सागो याखं नांखागे खुसि खुलुमनो लिया आगेसो चेरायफोर जोंबो बहाय फोरोंजागौ बरफ फैगाखाय हांराय फैगाखाय जोंनि लक्ष्मी फुजा फैगाखाय जेकुनु बरफ फैगाखाय जों साद्राय दुबदुना नावै तीन अखरा चाक्रा रंनो जों खुलुमो ताबुक जोंनि चेराय खनाय रं जों नुग्लिया जों आस्ते आस्ते जोंनि आगिनि जे रीति नीतिनो जों मा रमलायनाय मा सोलोंलायनाय गोमाय थांनो मानायनो जों कैसा मा फुकायनाय आबायनो बागैनो जों सातायखलायो जे जों फाइमानि परे ताबुक जोंनि सरकार फाइमानि परे ताबुक IPFP BJP त्रिपुरा मथा सरकार फाइमानि परे नर कतन थाइमा जारा शिक्षित बर' जोंनि गोमाय थांमानि मानिनो हापुं हाथाय दैमा दैसा चामुं नंमुं तमुं जतना आस्ते आस्ते खायै खुगाय दं आं आबायनि बागैनो बसकांगो जोंनि जे कमाय थांमानि तेबो एक्सपार्ट जारा सिनाय नुनाय मन जारा चेरनाय मुतैहाय बर' रंनो तै कमिटि खानानि बागै आं दागिखा जोंनि आगिनि TTRDCनि PO बिनय देबबर्मा रुहि देबबर्मा समनो तै कमिटि खाना बागै फेरां देबबर्मा खाय बिनि चेयारमेन मनो तै कमिटि खाना बागै जोंनि कमाय थांजाक माने जे दैमा दैसा पारानि बुमुं गामिनि बुमुं जतनो तैसा थुलुक थुलुक खुगायना बागै तैसा कमिटि खावै जोंनि आगि जागा तुमनायनि बागै तै आं बिसिकक सालिया तै आनो थासिं साका जे वो जागा स्टेज खाना बागै जागा मते हाय खुलाय आकाश खाइमानो हायकुनो जागा तंना नांनाय मोंखा स्कुल माठ जागा तंनो प्रोविजन तो हाकाय खाइनाया ते ओ स्कुलो छात्र बुसितम तंग थाइनिया ओ स्कुलो जदिनो ओ स्कुल मैनेजिंग कमिटी जरा कमिटी रक तंगनाय जदिनो हॉस्टेल नांगो हंगाय हॉस्टेल बा आं खुलुगैना ते ADC हाफांबाय सिनि हाफां बेलाय हालक काहां आं चेलेंज के साइमनो आगिनि जे तंग थानाय रक त्रिपुरा हामग्राय मन्त्रि जे बसरनि सिमी ADC आसायमानि आफुरनि सिमी ताबुक जरा अंक हिसाब फैगाखाय आं बार जानाय मानि मनि दिगुनिखा ADCनि जे प्रपोजल थांमानि कायसाखौ मिस खाया फुजानि किछुदिन आगे चेयारमेन साहेब साइमनो स्पेशल भावे स्पेशल कैबिनेट आतुगुई 30 कोटी सैंक्शन खायरिका जोंनि खेरांबान हस्पिटाल ना एक्सटेंशन खायनानै आंगाफोर विजिट थांमाने आफोर आनो डिमांड फैयो 10 कोटी टाका नांनाय होनै ओ 10 कोटी टाकाखौ आं बाजेट सैंक्शन खायरिका ते बाकी जागा लामा टामा तंमाने जे आनो डिमांड खायमानि आं जतन सैंक्शन खायरिका नरमनि सुबा मुंबाय नरमनि आशीर्वाद बाय काम जे खायनाय बिनिनो गलटिंनो सामुं तांनाय बिनिनो जाया रमजागो जे दैखंनाय बिनिनो गला बायो जे सामुं खाया दैखंया बिनि गला बायो सामुं खायगाय देरानाय मो आं मानिवो जदिनो सामुं खायतेनो देराखाय जारा ADC प्रशासन थाने आं नाकारसानो नाकारदियानो ए बसकांगो नरमनि जे सुबाना नांगोन चिन्ति प्रसारंनि बागै आं जतदिन तंसाक चिन्ति प्रसारंनि बागै आं सुबानाय आनि ति प्रसारन बागै खायनाय मुझे सावनानै कग्र माथका जतनो हामबाय आमा लखि जतनो नग्न फुनो हामारि तुइ फाइतो जतनो नग्न फुनो शान्ति तु फाइतो जतनो नग्न फुनो
हामारी तो फाइदों खासामा तो फाइदों ओ त्रिपुरा राज्य बायो कथम तो फाइदों जाति जनजाति मुस्लिम पुरुष ख्रिस्टान जैन बुद्धिस्ट जतनो जों फानजांगै जोंनि बायो तारिख गोथार मैथं खुंनो आं आमार दायो दियायै अरन मथाका जतनो हामबाय जतनो खुलुमबाय।